बिटिसि एकर्ड जाखांनायनि उननिफ्राय जे 2025 मायथाइनिफ्राय बेयाव बिसायख'थि बादायलायबोदों। बेयाव बिसायख'थियाव बनरगाव समस्ति हिसाबै बेयाव गुबुन राजनितिक दोलोआ देरहाफेराखै। 22 थारिखआव जानो गोनां बे बिसायख'थियावबो जोंनि बनरगाव समस्तियाव बिपिएफ राजनितिक दोलोआ देरहानाया बे 100% फाइनाल। आं दिनै स्पस्त मेसेज होनो आगयदों, जोङो 4000निफ्राय 4500 लिडिङाव जों देरहानो हागोन। बे कन्टेस्टआ इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि फेक्टर गैया। बिसायख'थिया गेजेराव साननैसोल' दंसै। बेबायदि समाव गुबुन बेरेखा हानजाजों लोगोसे नोंथांमोनाबो फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामदों। रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनबाय थानो हादों? दा बे समाव बेलासि समाव आं गोसो गोरबोनिफ्राय मिडिया पर्टेल नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा 9 नं बनरगाव हिसाबै बिपिएफ राजनितिक दोलोआ जेब्लानायसिम बिटिसि एकर्ड जाखांनायनि उननिफ्राय जे 2025 मायथाइनिफ्राय बेयाव बिसायख'थि बादायलायबोदों, बेयाव बिसायख'थियाव बनरगाव समस्ति हिसाबै बेयाव गुबुन राजनितिक दोलोआ देरहाफेराखै। बेयाव गासैबो मोनफ्राम बिसायख'थियावनो बिपिएफ हान्जायानो देरहाबोदों आरो फैबाय थानाय समफोर 22 थारिखआव जानो गोनां बे बिसायख'थियावबो जोंनि बनरगाव समस्तियाव बिपिएफ राजनितिक दोलोआ देरहानाया बे 100% फाइनाल। बिपिएफनिफ्राय देरहालांनाय जाय राजिब ब्रह्म, जायखौ बांगाल होननानै बुङो, बिथाङा दिनै बिजेपिनि सासे केन्डिडेट। दा बे बेलायावहाय बिपिएफनि भटारफोरखौ बिथाङा लांफानो हादों होनना सानो नामा नोंथांमोना? लांद्रायाखै आं होना। बेयावहाय पलिटिकेल पार्टिजों निस्सय केन्डिडेट जायोब्ला सासे सानैया थांफायो। दा थांदों, बेजोंबो फ्राय थांनाय मानसिफ्रा 70% अलरेडि रिकभाराव फैबाय आरो प्लास बेजों थांनाय हिसाबखौ जोंनाव डाटाया क्लियार दं। मोन 13था प्राइमारि जोंना बनरगाव समस्ति हिसाबै 13था प्राइमारियाव बबे मोनसे प्राइमारिनिफ्राय साबसे जोंनि बिपिएफआ बिजेपिआव गालांदों, बे डाटाखौ जों बरननानै लाखांबाय आरो बेखौ जों बोरै मेकाप खालामनांगौ, रिकभारि, जों बेखौ अलरेडि खालामखांबाय। बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होननानै सानो नैबे बनरगाव? आङो गोबांथार भटखौ आं होना, बेयावहाय बांद्राय बुङोबा अननाय जागोन। आं दिनै स्पस्त मेसेज होनो आगयदों, जोङो 4000निफ्राय 4500 लिडिङाव जों देरहानो हागोन। सोरजों कन्टेस्ट जागोन होननानै सानो? कन्टेस्टआथ' बेयाव बे कन्टेस्टआ इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि फेक्टर गैया।